नोंथांमोना बोसोर गोदान होननानै जानला मानला लोंनानै जानानै गोसोफोरखौ हगारसारलाबायनो नाङा। बाइकफोरखौ साथाम साब्रै गाखोनानै साब्रुंलाबायनो नाङा दै। साबधान जा। जोंनि बर' लाइमोनफ्रासो बांसिन माने बेफोरबायदि माने गोदान बोसोर जा माबा मोनसे फुजा मेला जा जोंनि बर' लाइमोनफ्रासो बांसिन माने जिउ खहा जायो दै। गुबुन हारिफोरनिखौ नुवा नोंथांमोना जोंनि बर'खौसो बांसिन नुयो। बेनिखायनो आंबो जाबाबो जायाबाबो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ एसे माने आङो माने साबधान खालामहरनाय जादों आरोना। लोंनानै जानानै नोंथांमोना माने गोदान बोसोर होननानै गोसोफोरखौ हगारसारलाबायनो नाङा दै नोंथांमोन दै लोगोफोर आरो आंनि साबसक्राइबार लोगोफोर साबधान जा। नोंथांमोनाबो अरायबो माने जिउखौथ' बायनानै मोनफिना नालाय बेनिखायनो माने नोंथांमोनाबो माने गुड मर्निं गासैनिसिमबो खुलुमबाय आं सायखं। थ' लोगोफोर 2024 मायथाइयाथ' जोबथारसिगोन बारा गोबाव गैलिया 20 दिनसोल'सै खोमाने आंबो डेटआ दिनै खै थारिख जाखोथाय गोसोआवनो गैया। थ' जोबथारसिगोन 31 डिसेम्बरा लोगोफोर। ओमफ्रायथ' जारलाया नैबेसो जाहैलायबायना जोंना देग्लायो 31 डिसेम्बर जोबथा डिसेम्बरा मंगलबार गोलैलायबायना नोंथांमोन। मंगलबार लोगोफोर 31 डिसेम्बरा मंगलबार। दायो नोंथांमोन मंगलबारावथ' सोरबा सोरबा ओरैबायदि आफसुस जासिगोनलायो ना ना बेदर जायै मानसि थायोना ओमफ्राय बिदिनो माने बेदर जायै ना जायै अमा जायै बेफोरबायदिनो माने मंगलबाराव जायै मानसि थायोना जेरै आंबोथ' मंगलबाराव जाया नोंथांमोन मालायखौ बुंना लाब गैया। दा माने लोगोफोरजोंहाय मिलायनो एसे प्रब्लेम जासिगोनलाय ना मालाय लोगोफ्रा ना बेदर अरखाव जासिगोन जेरै आदा बिबारसा आदा बाबु आदा रैथुन आदा रनजित मोना मालाय ना बेदरफोरखौ एकदम माने हाङै हाङै जासिगोन 31 डिसेम्बराव। ओमफ्राय आंहा गल'ल' नायबाय थानांसिगोनलाय आरो ना। दा नै आदा रक्तम मोना ओरैबायदि माने आदा जितेन मोना बेदरखौ हांनानै जागोन। आदा जितेना जायालै मंगलबाराव बावदोंसो सरि। आदा जितेनजों आंजों मिलायगोन जाया बियो। बेनिफ्राय दा लोगोफोर माने एसे उसुबिदा जायोलै ने ना बेदर जायाब्ला माने एसे मिलायनो लोगोफोरजों। गोदान बोसोर फैगासिनो दं साबधान नोंथांमोन लोंला जाला बाइकफोरखौ बारा साब्रुंला बायनाङा। जेराव मेराव बेरायहैनाङा। गावनि खाथि खालानि जायगाफ्रावनो बेराय जायगाफ्रावनो जा गोसोफोरखौ हगारसारलाबायनाङा। गावबागावनि जिउखौ एसे ताल ला नोंथांमोन। जाला माला लोंला जाला एकदम माने बाइकफोरखौ साब्रुंलाबायनाङा। आरो हेलमेट गैयालासिनो हेलमेट गानालासिनो दा सालाय नोंथांमोन। नङाबा जोंनियाथ' बेफोरबायदि गोदान बोसोर बैसागु मागो फैयोब्ला सेंग्रा लाइमोन सेंग्राफ्रा माने गोसोफोरखौ हमथानो हायाना उरां फारां जायो माने लोंना जानानै जेराव मेरावनो बेरायहैयो एक्सिडेन्ट जाब्रलाबायो। सोरबा बायदिया थैयो सोरबा बायदिया बेफोरबायदिनो माने देहायारि अंग खहा जायो। बेनिखायनो माने साबधान जादों नोंथांमोन। बोसोर गोदान होननानै जानला मानला माने लोंनानै जानानै गोसोफोरखौ हगारनो नाङा दै नोंथांमोन। जाबाबो जायाबाबो माने फंनैसो बुंबाय आङो। जिउआ माने ओरैबायदि इम्परटेन्ट थैनानै थाङोब्ला माब्लाबाबो मोनफिना लोगोफोर। बेनिखायनो माने नोंथांमोना बोसोर गोदान होननानै जानला मानला लोंनानै जानानै गोसोफोरखौ हगारसारलाबायनो नाङा। बाइकफोरखौ साथाम साब्रै गाखोनानै साब्रुंलाबायनो नाङा दै। साबधान जा। जोंनि बर' लाइमोनफ्रासो बांसिन माने बेफोरबायदि माने गोदान बोसोर जा माबा मोनसे फुजा मेला जा जोंनि बर' लाइमोनफ्रासो बांसिन माने जिउ खहा जायो दै। गुबुन हारिफोरनिखौ नुवा नोंथांमोना जोंनि बर'खौसो बांसिन नुयो। बेनिखायनो आंबो जाबाबो जायाबाबो आंनि चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ एसे माने आङो माने साबधान खालामहरनाय जादों आरोना। लोंनानै जानानै नोंथांमोना माने गोदान बोसोर होननानै गोसोफोरखौ हगारसारलाबायनो नाङा दै नोंथांमोन दै लोगोफोर आरो आंनि साबसक्राइबार लोगोफोर साबधान जा। नोंथांमोनाबो अरायबो माने जिउखौथ' बायनानै मोनफिना नालाय बेनिखायनो माने नोंथांमोनाबो माने साबधान जादों लोगोफोर। लोंनानै जानानै माने गोसोफोरखौ हगारसारनानै बाइकफोरखौ साब्रुंलाबायनो नाङा। जोंनि बर'फोरासो गोबां माने फुजा मेला जा माबा मोनसे जा गोबां जोंनि बर' सेंग्रा लाइमोनफ्रासो जिउ गोमायो। गुबुन हारिफोरखौथ' खोनाया नालाय बेनिखायनो आङो माने एसे नोंथांमोनखौ आंनि चेनेलनि गेजेरजों आरो गले गले बुंबाय थादों माने साबधान जानो थिनदों आरोना। थ' बिदिब्ला नोंथांमोन बयनिसिमबो एडभान्स हेपि निउ इयार माने गोदान बोसोरखौ नोंथांमोनजों बरायना लाहरग्रोनाय जाबाय एडभान्स। बिदिब्ला आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला दै नोंथांमोन। जाय बिथांमोना नायदों नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर। नोंथांमोना नायदोंब्ला एसेबाबो बुजिगोन आरो गोदानब्लाथाय चेनेलाव गावनिनो लोगो फंबाय बुन्दु साननानै साबसक्राइब खालामना लाब्लानो जाबाय दे लोगोफोर। बिदिब्ला एसेनोसै लोगोफोर गोजोन्थों जय बर' हारिनि।